Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं। आं गोबावनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दा जोङो गुवाहाटियाव दंफैयो ओमफ्राय शिलंआव एसे बेरायहैनो नागिरदों आरोना अबाव थांनाय जायो। ओरैनोथ' जोङो जेबो प्लेनिं खालामखायाखै कि जों बाव थांगोन होननानै दा जास्ट ओरैनो थांसै आरो ओमफ्राय अबाव थांनाय जायो थांनानै मोनफा मोननै फट' लानानैहाय फैनोसै। दा नायलांबाय थादो नोंथांमोना। जायगायाथ' नै ओरैबायदि मोजां भिउफ्रा एकदम माने थांनो बाफिनलायनाय आरोना न'आवनो। दा नायलांबाय थादो आंबो जेसेबांखिनि हायो एसेबां देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो। दा जोङो ओंखाम जानो नागिरबाय ओंखाम उखैनायाबो जाखाथारलामोन माने जोङो फुङावनो जेबो ब्रेकफास्ट खालामनानै फैखायाखै ओरैनो केक मोनफा जानानै फैदों आरो ओमफ्राय लामायावहाय हटेल नुबायना ओंखाम जाग्रा दा बेखायनो सानबायखि ओंखाम जालांखानोसै होननानै। जों दा सफैबाय ओमफ्राय जायगानि नामा मामोनथाय बावबाय आरोना आं दाहाय मोजाङै सोंनानै खोन्थानोसै नोंथांमोननोहाय। ओमफ्राय गुसु जानाय नङा सानदोंमोन आरोना बांद्राय गुसु नङा एसे गुसु आरो एथ'ग्राब नङा। केमेरा हल्डारा मानो सिरिगोन आंखौ एसे लाहररा फैदो आं गाननि र' आं गोजांबाय। गावनो गाव फुरा आमेरिकान सानलायो दख'ना गानदों मालाय बेहा खानो मोनाब्रा खालाबायबाय आं। नोंबो नांगौ हनिफ्राय खालामा ओरैहाय खाबाबो ओरै गंनांगोनसो गंनानै खाबावनांगो जेनथेन बेसेबांबा गोलाव समायनो जाबायलै। मोजांखा बिबारा खायै खोमायाव थेबनानै फट' खेबबाय थानोसै। हारसिंनो आंहा उनावहाय थालांबाय बिबार खाबाय बायनानै फट' खेबलाबायनानैनो भिडिअ खालामनानैनो ओमफ्राय माखासे ओरै सिगाङाव आवगायलांग्रोबाय दा आं उनाव दं आरोना बिसिनि खिथु ओमफ्राय दा जायगायावनो फैनानै जायगानि नामखौनो मिन्थिला आङो माने बावबाय आरोना मा जायगा होनामोनथाय। आरो ओरैनो आं भिडिअ लानायावबो मा रायलायनो मानो जानानै एकदम माने कनफिउस जानानैनो आङो जेबो रायलायासै भिडिअआवहाय भइस डाबिं होनसै बेफोरबायदि साननानै आरोना। दा जायगायावनो फैनानै जायगा नामखौनो गोसोआव गैला नोंथांमोनहाय मा होनना खोन्थाबावनांगौ। जिखुनु भिउखौल' नायदो नोंथांमोनहा भिउआथ' ओरैबायदि मोजांखा आरो जायगायाबो क्लिन आरो बिनि सायाव थान्दाबो माने थानो मोजां आरोना बिराद मोजांमोन। दा नायलांबाय थादो। ओमफ्राय दा जोङो बेरायनानै फैनानै रुमावहाय सफैफिनबाय। जोंथ' बाराद्राय जायगा बेरायबाय थायासै शिलंआवहाय ओरैनो बे मोनसे जायगायावल' थांनानै फैबाय आरो मालाबा फैफिनसै साननानै। दा जोङो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरोना मानो होनबा जोङो हम स्टेसो थाखादों नालाय ओंखायनो हटेलफ्राव जाबाय थाला नांगौबा बायनानै लाबोनानै रुमावनो संफैसै साननानै दा जों बिदिनो खालामनो नागिरबाय आरोना मैगंफोर लाबोबाय एसे ओमफ्राय एफा एनै बेदर लाबोबाय अमा बेदर लाबाय ओमफ्राय दा जों गोजा संनानै जानोसै आरो। दा नायबाय थादो नोंथांमोनहा जोंनि संनायखौ माबायदि जायो।
दायो नै सामब्रामखौ होसनबायानो ओमफ्राय आङो बेदर संनायखौहाय बारा देखायबाय थाला मानो होनबा बांसिनानो रोंखायोना माबायदि सङो माबायदि सङा बयहाबो रोंखायो बेखायनो आङो बारा देखायबाय थाला ओरैनो साल' देखायनोसै आरो आङो भिडिअ खालामनाया बिराद गोबाव जाबायमोन ओंखायनो आङो मा रायलायनो मा रायलाया साननानैहाय भिडिअ रायलायासै ओरैनो भइस डाबिं होनोसै साननानैहाय गोबावजों भिडिअ खालामबा लाजिनोबो ओंखारफिनो बोरैबा खालामदावबाय थाबासो एसे साहस फैफिनो आरोना माने एसे गोरा मोनो दा जोंना ओंख्रिया मोनबायानो आं देखायबाय थायासै रोंखायो नालाय बयबो ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला बावनो फोजोबनो सानबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो आङो दासान्दि भिडिअफोरखौ थाब होनाय जायाखै गोबावजों नै दिनैसो मोनसे होनो नागिरलायबाय दा बिदिबा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन